Hey everyone, खुलुमबाय लोगोफोरनो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय नै हाबा जानो थांनो थाखाय रेडि जाबाय दङ आरोना जाबाय माने आंना जाबाय ओमफ्राय मामोना रेडि जादो ओमफ्राय नोंथांमोननो इखौनो एसे शेयार खालामलांनि जों बबे हाबा जाहैयो आंदो जोबजासे नायबानो जाहैबाय दे लोगोफोर भिडिअखौ जों दायो थांबाय थादिनि थांसै नै जा लोगोफोर फिसालाजों भिडिअखौनो लानो नै बोरै हमनो लांगो मबाइलाबो थांसैना बाबा हाबा जानोना टेटे नै दिलाय थांसै लोगोफोर गासैसिं हाबा जानो गोना मालाय एसे बामजाबबायलै पात्त बर'आ पात्त माव थांनो नोङो बामबुला आं फनखौ लाबाखैनो गोजौआव दायो जोंहा फिलफिलिजों थांसै ससे मा जायजोबो बामजायो नोंलाय हाबाया जोंना मोनफैबाय बायजोब्बाय जोंहा एक्टर गाजोलाखौ लोगो मोनफैदो नै पेन्देला माइसि जुदो माथो जाखाय खानाय माखाय आइलि जायलि जाबाय नायले आं थाङा माथो बबेया ओजोंहा हाबैनाय नंला दा बारहुंखा फैबाय हाबौबा फैगोना दै जाजोबदो अखा हानानै नोंखौ मबाइलाव लानो आङो जोंलाय नोंसा थांबा लोगो मोननाय नै मोनथायखौ दिखाना लांसैला नोंसोरलाय बबेखै फैखो ओमफ्राय नोंबो दासो फैदो नामा दासो जुलिखौ बरायनांगोन गोसो गोथारै बरायनांगोन हाबाथिलिखौ ज' मोसा थाइगौ खननाय ज' मोसा थाइगौ खननाय ज' मोसा थाइगौ खननाय ओंखाम जानोसै खोनायोब्ला बाथ्रा बुंबाय जानगार गेलेब्ला आया आंनि मोनो बेरबाला फैसि गोसोआ आंनि हांखौ जायो गुरिनि बेखौ खोनायोब्ला
Ini dah menteri ke? Baba. Menteri nak di mana dah jebai. Deh. Jangan. 我要我们这边去。我在那那那个。对，拜拜。拜拜。拜拜，mình thấy ai cứ lặng lại làm lại mình thấy ạ. Ơ bây giờ. Thì cái lăng bắt thằng này nữa.